नाम सुगो दारा तिनि मुति बिसना न नांके तिनि नरक अर दलमा दल साके थांलायना नि बिदि फायलायका नांके दाबुक जोंगो साइमन अमो Tipraland ni bagai थांलायनो नाय माने नांके नरक दाबुक आरा थांगै कयदिन तंनाय अमो फैलानो हामबाय नरनो जों तिनि सिनि IPFT पार्टी हইতে बुसकां सिनि 23 আগস্ট जों प्रति बছरनो 2009 नि पालाय दङ बेखाय जों थांनाय बोसोराव दिल्लीनो 23 तारिख आगस्ट जों पालायो ताकलाय बोसोराव जों आरो न थां दङ बेखाय तिनि जों रुवानारिनाय बेखाय जों 21 तारिख सगैनाय बेखाय जों 22 तारिख सासा रिलेक्स खाय जों 23 तारिखै सिनि जन्तर मन्त्रराव जों रेली खायै आरो जों दरनारिनाय प्लास सिनि 23 आगस्ट जों आरो पालायनाय आंनिबो ओंखाय प्रदीप कुमार देवबर्मा तुलसीवाड़ा ब्लकनि बेसि चेयारमेन हामबाय दाना तिनि तामनि बागै दिल्लीआव नरक थांलायनो हनै बदल फायलायखा जोंथ' IPFT पार्टी सारा त्रिपुरा राज्योनि बरक जथन सैमान दङ जे 2009 नि सिमिं IPFT पार्टी आलादा हास्ते गोदाल साननाय फैमानि ताई आबोनो रोगैनो जों बोसोर जों सिनि डिमान्ड से सेपारेट स्टेट सानानि बागै जों दिल्ली जन्तर मन्त्र धरना खालायो तिनि आबोनो बिसिं दिनो से 2023 सिनि मो 2023 23 तारिख 23 आगस्ट जों Tipraland डिमान्ड देहनि सानलाय दङ गाबोन बागैनो जों जन्तर मन्त्र ताबुक सिनि धरना आबोनि दै धरना खालायनायनि बागै जों तारवाना लायनानै नालाय दङ बाहाय मा बुंदा दारा तिनि आ जन्तर मन्त्र थांनानै बागै थायो आबोथ' जोंथ' प्रति बोसोराव थांलाय दङ जों जे मानिया साक जों सरकार तंथुन ग्रैथुन जों अमा हाइलाइन थांनाय ओमफ्राय आबोनो जों दिनै जत ग्रुप सिनि जे युथ IWFT MW ते मूल संगठन IPFT IWFT अमा हाइलाइन जों जत मिलियन जों गलाय दङ थांलाय दङ दा सिनिमु हाकानि बमुं सेमल देबर्मा IPFT पार्टी Manik dah. Hambai.